दिनैनि बे मोननैसो खोथा लानानै आं सावरायनो फैदों दे। बे खोथायानो जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव सासे बिटिआरनि चिफ बिथांखौ थ्रेटेनिं होदों, बिनि थाखाय एरेस्ट जादों। बिनि बारैबो फंनैसो सावरायगोन आरोखि। बिनि उनाव बनसुआबो आबसुखौ गबेक दिपेन बर' मुर्दाबाद होननायनि बारैबो फंनैसो सावरायगोन। आबसुआबो दिनैहाय प्रेस मिट मोनसे होदों। बिथांमोनाबो बुंदों आबसुनि अफिसखौ सावनो ओंखारदों होननानै बुंदों आरोखि बिथांमोना, बा सोर सावनो नागिरदों बेनि बारैसो सावरायगोन। आरोबाव बिथां रिमिनलाङा फेसबुकआव मोनसे हगारदों, बिथाङाबो NDFBनि बारै फंनैसो खोथा सावरायगोन। थ' जों फैदो बिदिब्ला थ्रेटेनिं होनायनि बारै माखासे खोथाखौ सावरायनि। ससियेल मिडियाखौ एक्सुअलि गुबुन 19 बोसोर 20 बोसोर बा एसे मोजां बुजिनानै बा नायनानै माखासे खोथाफोरखौ बाहायनाया मोजां जागोन होननानै आंबो सानो। दिनै प्रमद बर'आ सोरबायानो जा, हाग्रामाया सोरबायानो जा, सोरबा सासेयानो जा, गावनो मानो बा बहुद जायगायावनो गोबां जायगायावनो ओंखारो। ओमफ्राय लोगोसे दा गोजोन गोरोबथा जानानै थांनाया बारा गोबाव जायाखै, जायनि जाहोनाव दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो गोबां रोखोमनि गोबां बायदिसिना फेक एनकाउन्टार जालायनो, माबा माबि जालायनो बेफोरबायदि जाद्लायगासिनो दङ। बहाबा सोरनिबा न'आव दाखायथि हाबनायनो, सोरखौबा दैयाव सिथारना गालांनायनो, सोरबा माबा मोनसे खालामनायनि। आंबो ससियेल मिडियायावहाय मोनसे भिडिअ आपल'ड खालामनायाव आंबो बेवहाय मोजां रोखोम आंबो माबा मोनदों, खिन्थु बिनिफ्रायनो आंबो माखासे खोथायाव सांग्रां। थ' जायफ्रा सेंग्राफोर 18, 16, 17, 18 बोसोरनि सेंग्राफोर बा गथ'फोर, नोंसोरो फंबायमोना अननानै कयेकथा सोदोबखौ इउज खालामाबा मोजां जागोन। मेसेज आंनावबो SMS आव बा आंनियावबो भिडिअफ्राव कमेन्टआव गोबां बिदिनो बायदिसिना खोथा फैयो, जाहाथे बेफोरबायदिखौ थ्रेटेनिं, सोरखौबा थ्रेटेनिं होनाय बा सोरखौबा गावनो ओंखारनाय बा सोरखौबा मार्डार खालामनो ओंखारनाय, बेफोर रावखौ इउज दा खालाम। गुबुन एंगेलै बुं, गुबुन एंगेल बुंनो थाखाय राव दं। नंगौ, जों पलिटिसियानफोरखौ बुंनो हानायनि मोनसे राइट्सआ दङ। एबुलि जोङो पलिटिसियानफोरखौ जों रायनो बा बुंनो राइट्स दङ हिसाबै, खिन्थु जों गावगोन, बुथारगोन, मागोन, न' बे जानो हाया, मालाबाबो जानो हाया। जों खुगाजों गुबुन रावजों बाहायनाया मोजां। थ' बावहाय जायआ बाहायदों, जाय प्रमद बर'खौ दिनै गावनो होननानै ओंखारदों, बेबो आंनि मथेब्ला गाज्रि। बिनि सिगांबो सासे कयेकथा खोथा ओंखारदोंमोन आसामिस गुबुन हारिनि, बियो बुंदोंमोन प्रमद बर'खौ गावगोन होननानै बुंदोंमोन। खिन्थु बिनि केसा मा अबस्था जाना दङ बिनि सायावबो दिनैसिमबो रावबो दिनैहाय केस होनाय जायाखै। गुबुना दिनैहाय, गुबुन हारिया जोंनि बर'नि मानसिखौनो, जानो हागौ पलिटिक्सआ आलादा आलादा जानो हागौ, दिनै प्रमद बर'आ बायदिसिना मावनो जानो हागौ, थेवबो बै गुबुन हारिया दि बेखौ गावगोन, मानो, मा हिसाबाव गावगोन, मा हिसाबाव बिदि पइन्ट खालामखो, आंना खोथाया बे। दिनै बै सासेनिखौ जुदि केस होबायब्ला, नैबे बर'खौ जुदि केस होबायबा बै सासेखौबो केस होनांगौमोन, आं बेखौ सानदों। नोंथांमोना गुबुन सानदोंब्ला बे नोंसोरनि खोथा दे, आं बावहाय माखासे खोथाखौ बुंनोसो थांदों। दिनै बैसोखौबो होदोंबा, बे सासेखौ होदोंबा बे सासेखौबो होनाया मोजां होननानै आं सानो। थ' बिनि खोथाया थांजाबाय, आं बेखिनियाव बिनि खोथाखौ दोनथ'नो सानदों। दाना फैदो बनसुनि। 8 थारिखआव बिथांमोना मोजाङैनो जन्तर मन्तर धरना हाबाफारि लादोंमोन। बै हाबाफारियाव माखासे बै होसिख्रावनायावहाय, माखासे स्टेटमेन्ट होनायावहाय बिथांमोना बेफोरखौ फोरोंना बुंखादोंमोन ना बुंखायाखैमोन, बा सोरबा सासेया जुदि स्टेटमेन्ट बा मिडियायाव खोथा बुंबाय थादोंबा बेक साइडनिफ्राय फैनानै
माबा दिपेन बर' मुर्दाबाद माने आबसु गो बेक होनना बुंनाय खोथाफ्रा बियो दुखुनांथावना हाजार हक बुंलाय रांलाय नांलाय किन्तु मुर्दाबाद बा जों खोथाया ओरैबायदिसो जानो थांदों दिपेन बर'खौ जोङो मा मुर्दाबाद होनोसो थांदों नामा बे खोथाया कुइसना जादों आंनि फारसे आं बेखौ गनायनो हायाखै आं बेखौ एक्सेप्ट खालामनो हायाखै नोंसोर मानि थाखाय थांदों दिनै बड'लेण्डनि थाखाय धरना बा गुबुन हाबाफारि लानो थांदों नाथाय बावहाय सोरबा सासेनि नामा फैनो नाङामोन आं बेखौ बुंगोन आरोखि बावहाय सोरबाया दुखु मोननानै बा माबा मोनसे साननानै जेबो लाब गैया होननानै आं सानो खारन दिनै जायनि जाहोनाव दिनै आबसुआ गोरा गोख्रों स्टेटमेन्ट होनो गोनां जादों होननानै आं सानदों खारन दिनै आबसुआबो बुंदों आबसुखौ सोर दिनै आबसु अफिसखौ सावनो ओंखारदों बै आबसु अफिस सावनो ओंखारग्रा मानसिखौ आयेन दं दिनै माहारियारि आफाद बिसोरनि अफिसखौ जुदि सावनो नागिरदों सोर बिलाय सावनोथ' हायाखै दिनैसिमबो सावफेराखैथ' दिनैसिमबो आरो बै सावनो ओंखारग्राया मानो सावगोन माहारियारि आफादफ्रा थानांगौ गुबुन गुबुन स्टेटआव नोंसोरो नाय आरो गुबुन गुबुन स्टेटआव बेरायनानै नाय हानायमानिखौ बाहेरा बे अनलि आसामनिखौ लानानै जों गोब्रामबाय थाबाबो बांद्राय सोंखारिलायबाय थानायाबो बियो दुखुनांथावना दिनैनि दिनाव जि नुदों आं आबसुजों बनसुआ जुदि गासैबो जुदि मोनफैयोबा बनसुआबोथ' नागारनाय नङाना बे स्टेटमेन्टखौ नायनानै माखासे खोथायाखौ हजम खालामलायनो हानांगौ आरो धरना होनो थांग्रा बिथांमोनाबो माखासे बुस्थुखौ माखासे खोथायाखौ एसे रायलायलायनानै बा माखासे डिसिप्लिनफोरखौ मेनटेन खालामनो नाजानायासो मोजां होननानै आं सानदों धरनाया गोरलै बाथ्रा नङा नाथाय आं सानो बिखौ बनसुआ दिनै बियो मोनसे लेसन होननानै आं साननानै लागोन आरो बनसुआबो साननानै लानाया मोजां जे बियो जोंनि थाखाय मोनसे लेसनसो होननानै दिनै नोंथांमोननि जेल दान्दिसेनि थाखाय जेल थानायाव हाबना थाहैनां बिराद गिदिर बाथ्रा बिफोरो सोरनि थाखाय थाहैदों नोंसोर दिनै बर' हारिनि थाखाय बर' रायजो राजानि थाखाय थाहैदों सोरबा व्यक्तिनि थाखाय सोरबा गाव हारसिंनि थाखाय गावनि मुलाम्फानि थाखायथ' थाङाखै गोबां मानसि जोंनिबो देरसिन बिफानि बैसो मानसिफोर थांदों बेफोरबायदि मानसियाबो दिनै दान्दिसेब्लाबो बर' रायजो राजानि थाखाय जेलाव हाबनो गोनां जादों थ' दिनैहाय आबसुआबो बिनि थाखायनो मोनसे खोथाखौ दुखु मोनदों बिसोरबो आबसुफ्राबो गोसोआव दुखु मोननाय फैदों दिनै मोनसे धरना हाबाफारि लानो थांनायावहाय दिनै दिपेन बर' मुर्दाबाद होननाय आबसु गो बेक होनना बुंनायावहाय बिथांमोना मोनसे गोसोआव दुखु मोननाय आरो मानोथो दिनैहाय स्टेटमेन्ट होनायाव दिनै आबसुआ मोनसे खोथाखौ बुंदों बिथांमोना जों बे जिखिनि खोथा बुंदों बनसुआ मुर्दाबाद होनना बुंनाय आबसु गो बेक बा दिपेन बर' गो बेक होनना बुंनाय खोथायावहाय दिनै निमाहा होनो हाया होननानै बुंदों आरो मानो होनो हादलाया बिदा फंबायजों जों दिनै गावजों गाव नांलायदों बुलायाखैथ' जोङो खोथाजों बुंलायदों किन्तु बेनो जोंनि बर'निया बेनि जाखिनि खोथा बुंलाय मानाय आं जाखिनि बिनि खोथाखौ बुंनायखौ नुनानै माने फैयोब्ला जारलायथारगोन बायदिखौ नुदों आरोखि दा जाथों इसोरनि अननायावहाय माने दिनैहाय निमाहा होनो हानाय माबाया थानांगौ बुंदों आंबो गोबां मानसिखौनो गोबां रायदों गोबां रोखोमनि रायदों गोबां रोखोमनि बुंदों दिपेन बर'खौबो आं बुंदों प्रमद बर'खौ बुंदों आं गबिन्द सारमोनखौ बुंदों आं फेरेंगामोनखौ आं बुंदों गोबां मानसिफोरखौनो बुंदों नाथाय कय एकथायावहाय हमथाना थानो गोनां जायो दिनैहाय बावहाय आबसुआ निमाहा होनो हाया होनना बुंनायाव बावहाय मिस्टेकखौ नुहुरदों गोरोन्थिखौ हयथ'बा बिथांमोना माबा मोनसे इमसनजों बुंदों जानांगौ थ' बेबो मोनसे खोथा थांलायबाय दाना फैफिनदो NDFB आफादा दाखालि जों 8 थारिखआव दिपेन बर' थांदों UBPO थांदों ओमफ्राय NDFB R थांदों S थांदों P थांदों गासै टटेल मोनबा आफाद डक्टर धीरेन्द्र बर' सारखौ थांनायखौ नुनो मोनाखै बावहाय रिमिनलाङा दिनैहाय बिथां RD फेक्सननि रिमिनलाङा दिनै स्टेटमेन्ट मोनसे होनानै होदों आं स्क्रिनाव होनानै होगोन
इन्डिया गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्ट एनडिएफबि सेंग्राफोरनि बा एनडिएफबिनि माखासे क्ल'जफोरखौ मालाबाबो सावरायनाय इन्टारेस्ट बा गोसो होनायखौ नुनो मोनाखै होननानै बिथाङा फोरमायदों आरो बिथाङा बुंबावदों जे जों एनडिएफबिफ्रा जेसेबां सेंग्राफोर दं बिथांमोना जों ज' जानांगोन बा गुबुन मोनसे हाबाफारि राजा लामा बा सुबुंगौमा बा बायदिसिना बिदिनो मोनसे हाबाफारि लानांसिगोन होननानै बुंनायखौ लिरनायखौ नुनो मोनदों। थ' दिनै बेबायदि गोजोन गोरोबथानि गेजेरजों जुदि जोंखौ फैबाय एनडिएफबिखौ दिनै इन्डिया गभर्नमेन्टआबो बा स्टेट गभर्नमेन्टआबो जुदि जेबो इन्टारेस्ट गोसो होआबा बेफोर प्रब्लेमा मा बेफोरनोथ' प्रब्लेमा बेफोरखौ जुदि फोजोबग्रोनो हायाबा बा दिनै एनडिएफबिनि गथ'फोरा दिनै आं दिनैहाय दैदेनगिरिनि खोथायाव फैबावसिगोन स्टेट गभर्नमेन्टआ जुदि जेबो गोसो गैयाब्ला होनबा जों बे जायगानिफ्रायनो बिटिआर बावहाय थांनायखौबो नुदों रन्जित बसुमतारी बिथांखौ थांनायखौबो नुदों बिथाङा मा बुंदों बुङाखै बे बिथांनि खोथा बिथाङाबोथ' नैबे दा जाखिनि खुंथायाव थानाय बेखौथ' एसेब्लाबोथ' गोरायै बा एसे गोख्रोङै बुंबोनो हायो होनबा दिनै नोंथांमोना दिनैहाय बिजेपिजों बा इउपिपिएलजों एलायन्स थानायनि मा मुलाम्फा जाखो होमबालाय दिनै एनडिएफबिनि प्रब्लेमखौ रन्जित बसुमतारी बिथाङानो दिनै एनडिएफबिनिनो लिडार सानसे समाव दैदेनगिरिमोन दिनै दा फैयै दिनै मोनसे इउपिपिएलनिबो सासे दैदेनगिरि इएम बावसो दिनै मानो बुंनो हाया एनडिएफबिनि रसा रिमिनलाङा जेरैबायदि स्टेटमेन्ट होदों बा रिमिनलाङा जेरैबायदि फेसबुकाव हगारदों बेफोरखौ नायोब्ला दुखुनांथावना नोंथांमोन आंनि चेनेलखौ जायफ्रा फल' खालामग्रा नोंथांमोना रिमिनलां होननानै टाइप खालामनानै नाय बिथाङा दिनैनि दिनाव मा स्टेटमेन्ट होदों बेखौ नायोब्ला गोबां दुखुनांथावना जों मानोथो एफा बोसोर नांगौ जोंनि पेरामिलिटारिनि खोथाखौनो मानोथो गोसो गैयै जाखो स्टेट गभर्नमेन्टआ होनबा दिनै इन्डिया गभर्नमेन्टआबो दिनै गोसो होआखै बेफोरखौ होनोनो गोसो गैया होनबा जोंखौ बिदिनो बुथारनायनि बा एकदम मा होननानै बुङो बुथारनायनि लामाखौ लागासिनो दङ होननानै आं सानो जों थैनायनि लाइनावखा थैखासिगोनबो जों बारा बोसोरबो गैला बैसोबो गैला जायफ्रा दिनैहाय एनडिएफबिनि केडार एक्स एनडिएफबिफोरनि सोद्रोमाफोर दिनै बिथांमोना कयेकजना बैसो जायैफोर दङ बिथांमोनखौथ' होनो हायोना पेरामिलिटारि बा गुबुन बैसो खम जानो हागौ बिथांमोना लेखायाव रोङा दिनै माबा मोनसेथ' होनो हायोना मोननांगौ अनसुंथाइफोरखौथ' होबानो जायोना दिनै इन्डिया गभर्नमेन्टआ माबा मोनसे पेकेज होदों बे पेकेजखौ होनानै होजोब राननानै होजोब स्टेट गभर्नमेन्टआ मा खालामदों बेफोरखौ होनो थाखाय जेबो माबायानो गैला नामा राहा लामा गैला नामा थ' भिडिअ बेखिनिखौनो लाबोदोंमोन गोबां गोलाव जाबाय दिनैनि दिनाव आं बर' रायजो राजा जेसेबां 16-17 बोसोरनि बैसोनि गथ' सेंग्राफोर लाइमोन सेंग्राफोर ओरैनो नंखाय बाखाय जानला मानला थ्रेटेनिंफोरखौ दा होदलाबाय इउज खालामनो फेसबुकखौ जायफ्रा इउज खालामो इउटुबखौ जायफ्रा सालायो खोथाफोरखौ एसे सानै हयै बुंनायासो मोजां खारन दिनै जों पलिटिसियानफोरखौ माखासे खोथा बुंनो थाङोब्लाबो ओरैबायदि नोंखौ जेलाव सोनायनि माखासे प्लेन आरो पलिसिखौ लागासिनो दङ अफ्रिया माबेजों गादलेनगोन बेखौ एकजन मानसिफ्रा नायगोन आं राजिखा बेखौ आं जेब्लायबो राजिखा आंखौ कयेकजन दैदेनगिरिफ्रा माबायदि गादलेनगोन बेखौ नायगासिनो दङ मानसिसो गादलुनगोन गोग्लैगोन थेवबो आङो गसंनानै थाबायगोन आं रावबो गोग्लैनानै दोमनो गसंनानै थाया सिखांनानै बे गोग्लैनाय मानसिया थाबायफिनखागोन थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि